मेंबाय बाजै गावदां मेंबाय मोनथारबाय बुरजा मोनथारबाय माथो नै बुरजा मोनथारबाय जोब्बाय मेंबायना गेटारिंग फॉर कल्चरल रैली। हेलो एवरीवन, आप सबका स्वागत है सकलोंडास लाइव के फिर से नए एपिसोड में। तो आज के नए एपिसोड को स्टार्ट करते चलिए। माने दिनैयो ओरैबायदि मोनसे जोंना कलेजाव प्रग्राम जादों आरोना, कालचार रैली प्लास आरो कालचार प्रग्रामबो जागोन आरोना। बेयावनो जों दा एसे मा माबायो बेखौनो खोन्थालांसै आरो। ओरैबायदि साइज नुदों सिख्लाफोरखौ साथाम फैखाबाय आं। औ जायखिया दिनै सिख्लाफ्रा बिराद बिबार बारफैजोब्बाय आरो ना खानायफ्राव हिटनो। आरो नै जोंना आयौ देलायबाबो देलायाबाबो गावदांखा बैसागो। जोंना हौवाफ्रा टिमानो रेडि जागासिनो कालचार रेलिनि थाखाय हिट आरो ना। ओमफ्राय नै माखासे हिन्जावफ्राबो फैखाजोब्बाय। दा एबार रेलि जासिगोन ना, आलदा जागोन दिनै आलदा। आंखौबो सिख्लाफोरखौ दिनै बासना समायना आलदा गोजा गोथां फाग्रा सिख्ला बैसागु सिख्लाफ्रा जायखिजाया दिनैयो एकदमबारे खानायाव बिबार बारफुजोब्बाय आरो ना। जायखिजाया सिख्लाफोरखौ दिनै हिट नुसिजोबदों। नै जोंना मामाया दासो रेडि जादों मेथर हिट। नै आगै मोनाबो रेडि जालागासिनो हौवा गोदान नायनै हिट ओरो आगोलजों देखायनो आङो हिट नै आगै मोनाबो नै मालाय आर'नाइ माबागासिनो। गेटारिंग फॉर कल्चरल रैली दा इयाव ज' जागासिनो जोंना कालचार रेलिया बावैसो समावनो स्टार्ट जासिगोन। हालेवहैनो थांनाय बाथौ जोंना रंजालु बसाबोदों बाथौखौ। बैराथिफ्रा नै बैराथिफ्रा जोंना जोंना हौवा गोदाना आयौ हाबा जानो लुगैखानाय, देलायबाबो देलायाबाबो गावदांखा जोंना हिन्जाव गोदाना। जायखिया जोङो रेलियाव ओंखारलांसै लाइन जानानै हिट आरोना। ओमफ्राय जोंना नै मेथरा देलायबाबो देलायाबाबो गावदांखा आरोना हिन्जाव गोदाना जोंना। मोजां मोसा रेलिया स्टार्ट जाहांसै। रेलिया जोंना स्टार्ट जाहांबाय। This one Gurkha traditional. Culture rally. It is our traditional Boroni बाथौ। ओमफ्राय नैयाव जोंना जिके सालदे हिटदा ओ इनभाइरमेन्ट बाजै गोदान जोंना बाजैया देलायाबाबो गावदांखा हौवा गोदानाबो डेन्जार हाबा जानो लुगैखानायखासो।
जोंना UNBCKनि 20 कलेज उइकआ दिनै लास्ट डे ओमफ्राय बेयाव जोङो कालचार रेलि प्लास कालचार प्रग्रामबो लादों दा बेनिनो जोङो नै इयाव रेलि बेयाव माखासे जोंनि बर'नि ट्रेडिसनेलनि बागै गासिबो दिन्थिफुंनाय जाजोबदों आरो प्लास बेजों लोगोसे गरखा ट्रेडिसनेल दंबावो नोंथांमोना नुनो मोनगोन माने जोंनानो सेमिस्टारा लास्ट जाहैबाय नालाय बेयावनो जों एबार नै इन्जय लालांखानोसै बिनिफ्राय जों ग्रेजुवेट जाबाथ' जोङो इन्जय लानो मोननाय नंखाला ना मा होनो मामाय ओंखायनो जोङो बेयावनो मेमराइज हिसाबै एसे माबा लांखाबाय आरो ना इन्जयबो लालांखानोसै मामाय गोसोखौ माबायदि मोनदों फिलिंसखौ आथिहाय मोजां एक्सपिरियेन्स होखाबाय ना मा होनो दाथ' जोङो माबायाव पाब्लिक प्लेसावनो रिलि खालामबावबायसो एबारथ' आरो एक्सपिरियेन्सआ बांसिन जासिगोन एबार लाजिनो नंखाला दा जायखिजाया हिट मामाय बस जोंना बैराथिया मोसा लाजिनाङा हायलालाय हुइलालाय होथारनांगौ मोसाग्राया बिदि जायो लाजिनो मोनाना मोसा जायखिजाया जोंनि कलेजनि सिख्लाफ्राना दिनै बिराद खानायाव बिबार बारजोबदों बिराद साइज खिन्थु बेबो आरो ना नाथाय बुंना लानो हाला जों लास्ट माबानि इयारनि इयावनो एसे इन्जय लाखानोसै मानो होनबा जोङो ग्रेजुवेट जाबाथाय बिदि इन्जय लानो मोननाय नंला बेनो जोंना लास्ट आरो ना जायखिजाया जों सानै साथामसो फसायसोदोंमोन ओमफ्राय खिन्थु बुंनानै लानो हानाय नंला जोंहाबो बेयो कलेजाव हाबनाय हिसाबै एकदम गावनि माने लाबारजों ज' फैनानै क्लास लाफैनो जोंनि सिमां नुनाया सिमाङैनो थालांसिगोन माथो होनबावनो ना मा होनो दुखुनि गैला दुखुनि बाथ्रा मेथना जोंना जरदानसो आयु हौवा गोदाना जोंना हावाइ हिट ओमफ्राय जोंना हिनजाव गोदाना एसे गोजौ आरोना बांद्राय मिडियामनि जायखिजाया हिट जय बाथौ गावदांनि आयै बाजैया जोंना मासे मोजां आयै लाना खारसि नामा राबादिखौ हौवा गोदानखौथ' मा होनबावनो गोसो जाखानायल' नुखायो हिनजाव गोदानाबो देन्जारखासो गोसोआ गुलुब मोनखादों दाख्लैनो हाबा जानो मोननायखाय फुरथियानो लाजाबावला हाथायानो लोमबावला नुबाय हौवा गोदाना जि फाग्लाखायो बिराद देन्जारलै इयो बोरैबा फटायै ग्रोब मोनमारबाय आरोना बाननो हाबनाया साजोब्बाय नामा ब्र हाबनाया साजोब्बाय हालेवनायनि बागैमोन आरोना इयो हालेवनायनि बागैमोन जिके बा हागोन ना हाला नोंलाय बोनो जेबो नङा दा बैसि मोजां नै सौदोंसै लासै मोजांबो दे मोनबाय दा मोनबाय
मोनथारबाय मोनथारबाय ओइ गुर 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 आव होथार माथो माथो बेफोरसो दा ओइ खदालखौ बुद्रा होदों खदालखौ बुद्रा होदों दा जादों दा मोसा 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 ayo fैनानै गाब्रा मेंबाय बाजै गावदां मेंबाय जोंना बाजै गावदाङा मेंबायनो जोंना बाजै गेदेरमोना मेंबाय थेलायाव थिखिनानै लाखिने थेलायाव औ थेलायाव थिखिनानै लानांसिगोन बाजै गेदेरखौ जोंहा जोंना नै गावग्राया हिनजाव गोदानाथ' गाबनो रोंखाला जादों डिस्ट्रिक्ट सेन्टारजों ओरै हाबलांनोसै बेयो जोंनि डिस्ट्रिक्ट सेन्टार ना चिरां डिस्ट्रिक्टनि बेजों हाबलांसै जोंना नै आगैमोना खानायाव बिबार बारजोब्बाय आयै मासे साइस नुदों आगैमोना खानायाव बिबार बारजोब्बाय गोजानो मासे हिट नुदों फोथायाबो गोजाखा बासिनो हाखाला एकदमबारे आगैमोनखौ मेरि जाहांहांसो नुलायलांबाय बोरैबा मेङाखै गारामाया बेनो जाला मेंसिबाय आरोना जोंना मामायाबो जेन्टेलल'खा नुवाखै ओरै हिट गाहायनिफ्राय गोजौसिम फुरा हिटजोब आरोना मामाय जायखिजाया हिट आयदै होख्राव जाला आरोना गारामाफ्रानो Hey, move fast! नोंसिना खानायाव बोरै एखे बिबार बारखो आं हमनोनो हायासै नैनाथ' गावदांखा मालाय बिबारा जा मोजांखा आरो नैबेनाबो दायो जोङो कलेज सफैफिनबाय कलेज गेटआ बेनो मोनथारबाय माथो नै बुरजा मोनथारबाय फिथिख्रि मास पाइसे बालियाव नै बारसिनो खुसिया मोनजोबखाबाय आरोना औ गासिबो फिनिश जोब्बाय मेंबायना औ
दायो इयाव जोंना गासिबो ग्रुपआ रेडि जाजोब्बाय बैयाव मोनफा मोनफा गाव गावबागाव ग्रुप लानानै इयाव लाइन जानानै थासिगोन दा इयाव एसे फट' सेसन जानो नागिरदों नैयाव दायो जोंहा फट' सेसन दङ ओमफ्राय जायनो बेस्ट पारफर्म खालामदों बिसोरनो प्राइज मोनगोन आरोना बेखौ जों दायो बासिनाय जागोन ओमफ्राय नैयाव गाव गावबागाव माबानि गासिबो माबाखौ ग्रुपखौ लानानै लाइन जानानै थाखाजोब्बाय आरोना इयाव गासिबो ज'नो जिनिस बेयावनो गासिबो ग्रुपनिया गावबागाव देखायजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जोङो बाखिसो जायना मोजां जादों बेनिखौनो जों फैसिगोन आरोना बेनोमोन जोंना कालचार रेलिया